हेलो लोगोफोर उदय बसुमतारी सिगनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आं नोंथांमोननो दिनै लाबोदों लाइक एप्सजों माखासे बानायनाय भिडिअफोर बेफोर भिडिअखौ नोंथांमोना नायना जाहाथे मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालाम अन्नानै प्लिज गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना गोसोनि साननाय बारा जाबाय रोजे गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना। अरे मेरा चेन किधर गया? दिलबर क्या हुआ? ये मेरा डिग्री है। ये तो कोई मराठी स्कूल लिविंग सर्टिफिकेट है। हाँ। कहाँ तक पढ़े हैं आप? दोपहर तक। What? सुबह मेरा बाप मेरे को स्कूल पे छोड़ के गया और सिरी सिरी आंब थागन सिरी सिरी हो नंब था। मैं 10 तक गिनती गिनूंगी, अगर आपने बात नहीं करी ना मैं जहर खा लूंगी। 1 2 3 4 5 6 7 8 आगे तो गिन। शुक्र है आपने बोला तो सही, वरना मैं तो ओइ मिस्टार मा सिस्टाल नों आंखौ गिजिं गिजिं मानो नायबाय थादों? असभ्य एसेबां मानि दुगिना